खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मैया नेशनेल कमिशन फर शेड्यूल्ड ट्राइबनि मासिगिरि मानगोनां आन्तार सिंह आर्या बिथांखौ सिसिट'वानि मोनसे हानजाया गोदान दिल्लीनि कमिशननि मावख'आव लोगो हमनानै गोथौयै सावरायो आरो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। सावरायनायाव आथिखालाव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि राजखान्थियारि आरो संबिजिदारि मोनथायखौ रैखाथि होनाय आरो गोबां सुबुं सानखो थानाय आरो गासै बिथिंजों जौगानाय हारिनो गोदानै एसटि होनो नागिरनाय रिकमेन्डेशनखौ नायबिजिरफिननो थाखाय खावलायो। सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथां, लोगो आफादगिरि उमेश दैमारि, ट्राइबेल संघनि नेहाथारि गाहाय आदित्य काक्लारि, आरसुनि गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा, टिएमपिकेनि गाहाय नेहाथारि सान कुमार पांगिं बिथांमोना बाहागो लादोंमोन। आसामाव कंग्रेस सोरखार जानाय समाव बै समनि दावबायारि मन्त्रि रकिबुल हुसेना लोगो दावबायारि अफिसार थिसननायनि सायाव जानाय जाख्ल'नायनि केसाव गिबि मन्थ्रिनि स्पेशल इनभेस्टिगेशन सेलआ मंगलबार खालि सानै अफिसारखौ खादों। रकिबुल हुसेननि खुंथायनि समाव थिसनजानाय लोगो दावबायारि खारिथि मावख'गिरि अन्निया बरताकुर आरो प्रान्जल बराखौ खानाय जादों। बेनि उनावनो बुधबारखालि नयनमणि पागेबां मुंनि सासे गुबुन मावख'गिरिखौबो खानाय जादोंमोन। बुधबारखालि गिबि मन्थ्रिनि स्पेशल इनभेस्टिगेशन सेलआ एसिस्टेन्ट टुरिज्म इनफरमेशन अफिसार अन्निया बरताकुर आरो प्रान्जल बराखौ स्पेशल कर्टआव गथायदोंमोन। बेनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिनि स्पेशल इनभेस्टिगेशन सेलनि गाहाय रजि कलिता बिथाङा बुंनाय बादिब्ला खारखोमानानै थानाय नयनमणि पामेगामखौ हमनाय जादों आरो गुबुन सानै दासिमबो खारखोमानानै दं। आद्रा थानाय केसफोरखौ सिगांग्रो जामिन होनाय जाबाय। नायबिजिरनाया फ्राय जोब्बाय, जों चार्जशीट दाखिल खालामगोन। मख'नो गोनांदि 2010 आरो 2011 मायथाइयाव जानाय बे जाख्ल'नायखौ लानानै गिबि मन्थ्रिनि स्पेशल इनभेस्टिगेशन सेलआ 13 आरो 2025 नम्बरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो गासै 7 लोगो दावबायारि बिबानगिरिफोरखौ नायबिजिरनायाव लाबोदोंमोन आरो 7 अफिसारफोरा फारियै हिरन कुमार सैकिया, मेहजुबिन बेगम, चाइमिन मन्नान, अन्निया बरताकर, गौतम गगৈ, माधव दास, नयनमणि पामेगाम आरो प्रान्जल बरा। बे जाथायाव बै समनि दावबायारि सामलायगिरि मनालिसा गस्वामीखौबो दायनिगिरि खालामनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रिनि स्पेशल इनभेस्टिगेशन सेलआ बै समाव थिसनजानाय लोगो दावबायारि मावख'गिरिफोरनि फिननाय बिलाइफोरखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसारफोरा फिन नायबिजिरफिनदोंमोन, जेराव नाम्बारफोरा बेले-बेजे नुजाथिदोंमोन। स्पेशल इनभेस्टिगेशन सेलआ बे जाख्ल'नायजों लोब्बा थानाय गुबुन बिबानगिरिफोरखौ हमनो थाखाय मोनसे अपारेशनखौ जागायदों। बे समावनो दायनिगिरि प्रान्जल बरा आरो अन्निया बरताकुरखौ स्पेशल बिजिरगिरिफोरनि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादों। सानैबो दायनिगिरिया जामिननि आर'जलाइखौ गथायदोंमोन, नाथाय हियारिंनि उनाव बिजिरसालिया जामिननि आर'जलाइखौ नेवसियो आरो सानै दायनिगिरिखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादोंमोन। बिहारनि पाटनानि गान्धी मैदानाव नितीश कुमारआ बिहारनि फिन खेबसेबाव गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्थ्रि अमित शाह आरो गुबुन गोबां भिआइपिफोरा नुजाथिगोन, जेराव बिथाङा 10थि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि महरै बिहारनि समायखिरा लानाय जागोन। थांनाय बुधबारखालि एनडिएनि एमएलएफोरनि मेलाव नितीश कुमारखौ बयबो गोरोबलायनानै दैदेनगिरि महरै सायख'दोंमोन। बेनि उनाव बिथाङा राजभवनाव थांनानै रायजो बेंगिरि आरपिद महम्मद खानखौ लोगो हमहैदोंमोन। बिथाङा गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारनानै गोदान सोरखार दानायनि थांखि लादोंमोन। पाटनानि जारिमिनारि गान्धी मैदानाव नितीश कुमारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि गोबां गिबि मन्थ्रिफोरा दिनै नुजाथिगोन, जेराव नितीश कुमारआ दिनै 11:30 रिंगायाव बिथाङा समायखिराखौ लागोन। बुधबारनि मोनायाव नखर मन्थ्रि अमित शाहआ पाटनायाव सफैदों। गुबुन फारसेथिं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआबो बे गिदिर हाबाफारिनि थाखाय दिनै फुंबिलियाव सफैगोन। दिल्लीनि कैलाश कल'नियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिल्लीनि कैलाश कल'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लामानि गेजेराव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसेनो हाबाफारियाव बिबार बावो आरो आलारि बाथि फोजोङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि बिथांमोनाबो।
फैगौ 20 एबा दिनैनिफ्राय 27 नभेम्बर एबा गाबोनसिम दिल्लीनि जन्तर मन्तराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लानो फैनाय साफ्रोमबो बाहागो लागिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आसामाव आयेन बेरेखा मोसौ फालांगिया गोख्रोङै बांगासिनो थादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला गोजौ आसामनि सासे दुथां मोसौ फालांगिरिनि दैदेननायाव आयेन बेरेखा मोसौ फालांगिया सोलिगासिनो दंमोन। बेबायदिनो आसामनि दरं जिल्लायाव मोसौ सिखावफोरनि मोनसे नेटवर्कआ ओनसोलनि सासे दुथां सुबुं मोसौ फालांगिरिजों लोगो नांनानै आयेन बेरेखायै धेमाजि, लखिमपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय मोसौफोरखौ 15 नं हादोरारि राजालामानि गेजेरजों दरं जिल्लानि दलगाव जानानै बांलादेशसिम दैथायहरगासिनो दं आरो लाख लाख रां आरजिनो हादोंमोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बुधबारनि फुंनि 2 रिंगासोआव एबा मैया बिश्वनाथ जिल्लानि बिहाली पुलिस थानानि इनचार्ज अफिसार बसिं बियरनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे गुमुर खौरां मोननानै आयेन बेरेखायै लाबोनाय मा 98 मोसौफोर आरो गं 6 मोसौ फालांगिरि आरो बिहाली पुलिस थानानि सिङाव थानाय 15 नं हादोरारि राजालामानिफ्राय आयेन बेरेखायै मोसौ जगायनो बाहायजानाय गंब्रै गारिफोरखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखारा मोसौ सिखाव फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लाबाय थानाय समावनो आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामग्रा हान्जाखौ हमनो हादों, जायनि जाहोनाव मोसौ सिखाव हान्जाया गोबां आन्दोआव थाखोमानानै ट्राकजों मोसौफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन, नाथाय पुलिसनि आखायाव गोग्लैनो गोनां जायो। अदालगुरि बेरगावनि जाबांगा फोथार गामिनि बाथौ थानसालियाव नेदारलेण्डनिफ्राय दावबायनाय आलासिफोरा बाथौ धोरोमनि बागै मिथिनो फैदों। गामिनि रायजो राजाफ्रा बर'नि आर'नाइजों बरायनायखौ गोजोननाय फोरमायदों। बर'नि एंख्रं, एनथाब आरो थावनि फिथाजों लोगोसे जाहोनायाव गोजोननाय फोरमायदों। नेदारलेण्डनिफ्राय सफैनो हानाय एबा दावबायनो फैनाय आलासिफोरा गासै सा 14 आलासिफोरा नुजाथिफैदों। बे समाव अर्गेनिक टि फार्मार तेनजिं बड'साया आलासिफोरनो 2 पेकेटै ग्रीन टि आरो ब्लेक टि बावनानै आलासिफोरनो मान जासिहरदों। अदालगुरिनि रायजो राजाफ्रा फिन खनसेबाव दावबायफैनो थाखाय खावलायहरदों नेदारलेण्डनि थागिबि एबा आलासिफोरखौ। ग्लबेल एफसीआ गसाइगावआव खुंजानाय कमतापुर फुटबल टुर्नामेन्ट 2025 खौ देरहाबाय। ग्लबेल एफसीआ गसाइगावआव बरसनागाव स्पर्ट्स एसोसिएशनखौ 2 गलाव फेजेननानै कमतापुर फुटबल टुर्नामेन्ट 2025 खौ देरहानानै चेम्पियन जानो हादों। कमतापुर गावखुंथायारि गौथुमनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव चापरनि बहलपुर रत्नापीठ फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनायाव चेम्पियन ग्लबेल एफसीआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां बान्था मोनो आरो रानार आप हान्जानो 75 रां आरो ट्रफि होनाय जायो। थारैनो बिटिसिआव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखारा फैयोब्ला मानो बेरेखा दोलोनि सुबुंफोरा बर'नि गेजेराव दावराव दावसि खालामनो सानो? जेराव दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं हाग्रामा महिलारिया मानो गुबुन हारिनि मुङाव गोबां बिगा हाखौ हगारनो गोनां जाखो? बर'नि रावबो गेदेमा सुबुंफोर रुंसारि जालांनाय गैयामोन नामा? बिथांमोननि मुङाव मानो हाखौ हगारना होआखै? बेफोरबादि गोबां सोंथि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन हारिनि अनगायै जोंनि बर'नि गेजेरावनो जिउ गोमालांनाय, रुंसारि जानानै थांनाय हाथरखिफोर, महरगिरिफोर लोगोसे गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मानो हा हगारनो हायाखै? बेबादि गोबांथार सोंथि दैखांदों अपोजिशन पार्टीनि माखासे सुबुंफोरा। थांनाय सानखालि क'क्राझाराव जालांनाय रुंसारि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय आईटी पार्कनि मोखाङाव जुबिन गार्गनि मेम'रियेल पार्क बेखेवनाय जादोंमोन, जेराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया 30 बिगा हायाव खमैबो 30 करोड़नि पार्कखौ लुफुंगोननि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ लानानै गोबां बर'जों बर'नो बाथ्रा दान्थेलायनाय, समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों अजद होलायनाय जाथायफोरा जादों। नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो? बे समाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 2026 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजादनि खालारखौ बावैसो सिगां टुइटनि गेजेरजों फोसावनानै होबाय। फैगौ बोसोराव जाय फरायसुला फरायसुलिफ्रा एसएसएलसी आरो एचएस आनजादखौ लिरगोन बिसोरो दानिफ्रायनो थियारि जानानै थानो खावलायदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बादिब्ला मेट्रिक आनजादा 2026 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय जागायगोन।
आरो हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजादा 2026 मायथाइनि 11 फेब्रुवारिनिफ्राय जागोन होनना फोसावबाय। नगाव जिल्लानि बरघाट बाइपासनि मोनसे दाबायाव देहा फालांगि खालामनायनि खौराङा पुलिसनि सिग्रोमनायनि उनाव सोराङाव फैदों। गोबाव समनिफ्रायनो आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि अजद दिखांनायनि उनाव गोबां समावनो अजद होनाय जाबोदों, जेराव माखासे सुबुंफोरा दाबानि मुङाव आथोनारि फालांगि खालामबोगासिनो दंमोन। बेफोरबादि अजद होनाय समावनो नगावनि पुलिस हान्जाया सनिबारखालि बरघाट बाइपासनि बिन्डस मुंनि मोनसे दाबायाव हरखाबै सिग्रोमदोंमोन। पुलिसआ मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनायनि गेजेरजों अपारेशननि समाव दाबायाव सोलिबाय थानाय आथोनारि फालांगिनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगो नगाव सदर पुलिस थानानि बिबानगिरि देबजित दासनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया दाबानि सिगाङाव हरखाबै सिग्रोमो आरो पुलिसनि हान्जाया दाबायाव हाबनाय लोगो लोगो नगाव सदर पुलिस थानानि बिबानगिरि देबजित दासआ खौरां बिजोङाव फोरमायथियो। गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि हालोदावनो हमजादोंमोन। बिन्दास दाबा बाइपासाव खालामनाय अपारेशनाव नगाव सदर पुलिस थानानि हान्जाया 3 लाइमोन आइजोफोरजों लोगोसे 4 सेंग्राफोरखौ खानो हायो। अपारेशननि समाव पुलिस हान्जाया गोबां अजद गोनां मुवाफोरखौबो बोखांनो हादों। बिन्दास दाबानिफ्राय मुलिनि बथलजों लोगोसे गोबां मुलिफोरखौ बोखांनो हादों। नगाव जिल्लानि बिन्दास दाबायाव पुलिस हान्जाजों खालामनाय अपारेशननि सोमोन्दै नगाव सदर पुलिस थानानि अफिसार देबजित दास बिथाङा बुंनाय बायदिब्ला, जों गोबाव समनिफ्रायनो खोनागासिनो दंमोन दि बे दाबानि अनगायैबो खाथि खालानि दाबाफोराबो आथोनारि फालांगियाव लोब्बा दं। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो मोनसे अपारेशनखौ खालामो आरो जों 3 हिनजावसा आरो 4 हौवासाफोरखौ हमनो हादों होनना फोरमायदों। लोगोसे बेजों लोगोसेनो गंसे गारिखौबो जब्द खालामनो हादों होनना मिथिहोबावदों। अल आसाम बेस्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि हजाय जिल्ला कमिटिया हजाय जिल्ला कमिशनारनि मावख'आव धरना हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि अरायथा महरै थिसनजानाय मावथिफोरा न' भारा बायदि मेडिकेल, भत्त आरो पेन्सन बायदि सुबिदाफोरखौ होनायजों लोगोसेनो 60 बोसोर बैसोसिम साख्रिखौ बांहोनो थाखाय दाबि दैखांदों। बेजों लोगोसे 10% कमिसन लानाय, एचआर सिबिथाय नेमखान्थि मावफुंनाय आरो सोरखारि मावफारियाफोरनो मोननाय गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ होनो दाबि खालामनानै हजाय जिल्ला कमिशनारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायो। एआइइउडिएफनि आफादगिरि बदरुद्दिन आजमल बिथाङा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय असदुद्दीन अवैसीनि एआइएमआइएम जों लोगो जानो बिथांखि लादों। जुदि बेबादि लोगो जायो अब्ला असदुद्दीन अवैसीया फैगौ 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बाहागो लागोन। रबिबारखालि गुवाहाटीआव बारग' एमपि बदरुद्दिन आजमलआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय असदुद्दीन अवैसीजों गोरोबनो थाखाय थियारि जादों। मख'नो गोनांदि लोमजानायनि जाहोनाव गोबाव सम मुम्बाइआव थानायनि उनाव आजमल बिथाङा आसामाव फैफिनदोंमोन आरो मोनसे गोदान राजखान्थियारि समीकरण लानानै बिथाङा फैदोंमोन। बेरेखा दोलोफोरनिफ्राय जेबो हेफाजाब मोनैनि उनाव आजमलआ दा गुबुन मोनसे राजखान्थियारि सोलो बाहायनो थाखाय आखायाव लादों। बदरुद्दिन आजमलआ असदुद्दीन अवैसीजों लोगो जानानै 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बाहागो लानो साखाफारा जादों। मुम्बाइआव गोलाव सम थानाय समाव आजमलआ फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय गोदान आदब थियारि खालामनो सानखांथि लादोंमोन। मख'नो गोनांदि हादोरसानि माइनरिटि सुबुंफोरखौ नोजोर होनानै बिसायख'थि गेलेगासिनो थानाय आजमलआ दा असदुद्दीन अवैसीनि एआइएमआइएम, केरालानि इउडिएफ आरो नेशनेल उलेमा काउन्सिलजों लोगो जानो थाखाय साखाफारा जादों। आजमलआ फोथायनानै बुंदों दि 26थि बिसायख'थियाव कंग्रेसनिख्रुइ बांसिन मासि देरहागोन। हादोरसानि माइनरिटि भटारफोरखौ गोसो बोनो थाखाय आजमलआ मोनसे गोदान फर्मुला लादों। बिथाङा माइनरिटि भटारफोरखौ कंग्रेसनिफ्राय गावनि आखायाव लाबोनो थाखाय मोनसे गोदान आदब बानायदों। आजमलनि बायदिब्ला एआइइउडिएफनि दोलोआ सिगांनिफ्रायनो मोन 35 बियाबाव बिजाथि फसंनो थाखाय थियारि जानानै दंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।